मा नोंथांमोना बेंगलर तामिलनाडु गवा बायदिसिनाफोराव खामानि मावनो थांनायखौ एथ' खामानि गैथारा होनना सानो नामा? जेनेबा हमना लाबाय बेयो कम्पानियावसो मावो जेबो खामानि गैयालै बेसांथो मोनो इलाय होनना नोंथांमोना सानो जानो हागौ नङा होमब्ला? नाथाय सरकारि साख्रि मावनो थाखाय मा जोबोर खस्थ' खालामनो गोनां जायो हर सान नों खस्थ' खालामनांगोन मिन्थिबाय नोंथाङा मा जानांगोन फिजिकेलिबो फिट जानांगोन खारनो हानांगोन लं जाम्प बारनो हानांगोन प्लास इथिं मा नों एगजामावबो लिरजोबनो हानांगोन इंलिसखौबो नों इंलिस ग्रामार हानांगोन मेथ्स हानांगोन जिके हानांगोन लजिकेल रिजनिं हानांगोन बेफोरखौ हाजोबनांगोन बेयावबो मा जायो 1000टा पस्ट फैयोबा बेसेबां मानसि थाङो 10,000 15,000 जन मानसिफोरा एप्लाइ खालामो अब्ला सानना नाय बेसेबां कम्पिटिसन जालांबाय बिनि थाखाय गुरैसिन राहाया मा जोंनि एसे एनै रोंगौब्ला नोङो कम्पिउटार सम्पिउटार मायबा मायबि बाय बांला रोङोबा नों कम्पानिफोराव चान्स मोनगोन नोङो बेयावनो नोङो मावै मावै मा गेदेर गेदेर जालांबाय थागोन फैसा खामायनाया टाइम लाखायो दै खेबसेयावनो गिदिर जानाया रावबो गिदिर जाखाया जिर'निफ्रायसो स्टार्ट जायो नालाय ओंखायनो बेफोरबायदि कम्पानियाव मावनानैबाबो नोंथाङा लासै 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 मोजां मोनसे कम्पानियाव हाबनानै मोजां मावनानै दिन्थिलांबाय थायोब्ला नों गावनि माबाखौ अब्लाना नोङो बेयावनो गेदेर जालांनो हागोन बेनिफ्रायनो नों रां खामायनो हागोन खिन्थु गिबियाव हाबा जानो नाङा उन्दै बैसोआवनो हाबा जानो लानो नाङा हायार सेकेण्डारि पास जानायनि उनावनो नोंथाङा बेफोरबायदि लाइनाव हाबनो हायो नङाबा मेट्रिक पास जानायनि उनावबो हागोन जेनेबा नों 18 बोसोर जायागौ मानि थांनो नाङा 20 बोसोरनि उनाव मावनाया जेबो नङा 18 बोसोरनि उनाव नोंथाङा 2 बोसोरसो बाय माबा माबि सोलोंना ला मेट्रिक पास जानायनि उनाव सोलोंनानै फरायनो गोसो गैलाबा दै आं बेखौ बुंदों जुदि फरायनो गोसो दंबालाय हायार सेकेण्डारि फराय डिग्रियाव लासेबो फराय जुदि नोंथाङा फरायनो गोसो गैला हायार सेकेण्डारिनि उनाव बा मेट्रिक पास जानायनि उनाव अब्ला कम्पानि लाइनावनो थां नोंथाङा थांथारगोन होनना सानोब्ला गोबां खामानि थायो मावलांबाय था लासै लासै सोलोंलांबाय था गोबां खामानि दङ दै आं जेबो बुंथ'ला दा मा खामानि दङ गोबां खामानि दङ बेफोरखौ मावलांबाय था बेफोरबायदिनो 10-15 हाजार थाखा मोनब्लाबो नोंहा जानायाव 5,000 थांबाय 10,000 बासिलांबाय बेखौ नों सेभिं खालामलांबाय था बेनि उनाव सेभिं खालामनानै जेसेबां जायो बेखौ इनभेस्ट खालामलांबाय था शेयार मार्केट बायदिसिनाफोराव नङाबा हा लाखिना माबा माबि बेफोरखौ खालामलांबाय था अब्लानो नोंथाङा माहाजोन जानाया जेबो प्रब्लेम गैया बुजि मोनबाय दा जेबो टेनसन गैया माथ्र' हाबाल' जानो नाङा आरो हाबा जानाय बिथांमोनखौबो बुंनो सानो आङो गथ' गथाय गैयाब्ला हौवा हिनजाव बिसि फिसाय सानैबो बेफोरबायदि कम्पानिफोराव थांनानै खामानिफोरखौ मावनो हायो ज'नो मावनानै माने राङा एसे बुरजा सेभ खालामनो हायो मोनथिबाय दा बेफोरबायदि खालामनानै जों रांखौ खामायनो हायो खिन्थु जोंनिया मा जा गामि एरियायाव सप्ता मोनसे हाजिरा मावबाय ओमफ्राय सप्ता मोनथाम जनानै जायो अब्ला बोरै जौगानो हानो फिसाज्लाफोरनो खरसा होनांगौ फरायनायनि मानायनि जानाय लोंनायनि बहा हायानो आरो न' बानायनांगौ माबा माबि बानायनो जाया बेनिखायनो जास्लाबा ओंखायनो जेसेबां हायो एसेबांनो खम सेलारि मोनबाबो खम दरमाहा मोनबाबो मावबाय थायोबा बेखौ जों बेनिफ्रायनो थाखा फैसाखौ जमायनो हायो थाखा फैसाखौ जोङो बुरजा खालामनो हायो न'खराव जुदि साबा मानसि थायोब्ला पाक्का साथाम मानसिया खामानिखौ खामायथारनांगौ दिनाव 200 थाखाबाबो 200-300 थाखाबाबो खामायथारनांगौ अब्लानासो जोङो लासै लासै न'खरखौ जौगाहोनो हागोन मिथिबाय दा बेफोरबायदिसो मिथिबाय माहाजोन जानाया ओरैनो जानला मानला जाया एसे साननांगौ हायोब्ला न'खरावबो बिजनेस खालामनो हायो न'आवबो थानानै बिजनेस खालामनो हायो बायदिसिना बिजनेस बे अमा फिसिनायल' नङा दाउ फिसिनायल' नङा गोबां बिजनेस खालामनो हायो बेफोरखौ ट्राय खालामबाय था सानबाय था दे जोङो साननाय हनायखौ सोलायनो नांसिगोन बे पलिटिक्सफोरनि उन थांफानानै जेबो लाब गैया मिथिबाय बिसोरबो गावसोरनि माबाखौ लाखिनो थाखायसो माथा मारिगासिनो दङ माने गावसोरनि सिटखौ माने आं सरकार सालायनो मोननांगौ होननानै बिसोरबो बेफोरबायदि सानबाय थायोसै ओंखायनो बिसोरखौ बाद हो जोगारना हर दरखार गैया जोंफोरनोलाय बेसेबां थाखा होनो बिसोरो दरकार गैया थाखा मोननानै आरो लाब गैया जोंनि मोजां खामानि मावा सोर फ्रि हस्पिटाल होआ फ्रि इडुकेसन होआ जेबो होआ डेभलपमेन्ट खालामा बेनिखायनो बाद हो बिसोरखौ गावबा गाव जोङो मोजां जा रां फैसा थाखा खामाय बेनि उनाव जेरावबो जोङो जौगाजोबगोन होमबानिया इडुकेसनावबो आरो हस्पिटालफोरावबो मेडिकेलफोरावबो सब जोंहा टेनसन गैया जालांगोन ओंखायनो बेफोरबायदि खामायनो सेस्था खालामदो दानि दिनाव